जोंनि नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि सिबिजाथाव गेदेमा नोंथांमोन, बे समाव जोङो नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि जानानै मोनसे फोसावनो नागिरदों। जोङो बे समाव दिनै नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालि जथुम्मा बेखौ फुराबारि गामि आफादनि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंनो नागिरदों। बेवहाय दिनै लाइ खुन्था गायनाय, दा बे हाबाफारियाव जोङो दिनै बाहागो लाफैदों आरो बेयाव खावलायनो नागिरदों जोंनि नोलोबारि बियाबनि गामियाव थानाय मेलेमजिबि गेदेमा नोंथांमोनखौ जोङो 28 आरो 29 डिसेम्बर 2022 बुधबार आरो बिस्थिबार बे साननैनि हाबाफारिजों बेवहाय जोंनि नैबे बोसोरसालि जथुम्मा बेखौ खुंनाय जागोन। बेवहाय जों हाबाफारि बायदि माखासे जों हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिफोराव जोङो माखासे आयदा होदों आरो बे आयदाखौ लानानै गामिनि मेलेमजिबि गेदेमा नोंथांमोना बेयाव साननानै फैनो हागोन आरो बेयाव बिबुंथि लाखिनो हागोन आरो बे खाबुखौ जोंनिफ्राय होनाय जादों। आरो दा बेयाव आयदाया जादों फोसाबजेननायनिफ्राय आथिखालसिम गामि आरो न'खर जौगानायनि फारागथि, लोगोसे बियाबखौ जौगासार होनायाव साबसिन मावनांगौ हाबाफारिनि गोनांथि। दा बे मोनसे आयदा। आरो नैथि आयदाया जादों नंगुबै पजिटिभ माइन्डेड आरो सैथो सानस्रिनि गेजेरजों गोजोन थासारि खालामनो हायो। आरो थामथि आयदाया जादों सुबुं समाजखौ गोजोन थासारि आरो जौगासार होनो साफ्रोमबो सुबुङा बाथौ सानथौखौ आबुङै लोमहाबनांगौनि गोनांथि दङ। आरो ब्रैथि आयदाया जादों मुखुब थासारियाव सुखु संसार न'खर दाफुंनो गोदान मुगानि आदब खायदाजों खामानि मावनांगौनि गोनांथि। आरो बाथि आयदाया जादों जोंनि बियाबनि सिङाव जानो गोनां उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालि जथुम्माखौ मेहेरगोनां खालामनो मोजांसिन हाबाफारिनि गोनांथि। दा बे मोनबा आयदा जोङो सिबियारिनि गेजेरावनो जोङो सावरायनो नागिरदों आरो बेखौ बे सावरायनायाव नोंथांमोना गामिनि गेदेमा नोंथांमोना बा मेलेमजिबि नोंथांमोना नोलोबारि बियाबनि साफ्रोमबो मेलेमजिबि नोंथांमोना बे आयदानि सायाव एसे आङो 32थि बोसोरसालि जथुम्मानि आफादगिरि। जोङो देग्लायनि जिथुनाखि बे 32थि बोसोरसालि जथुम्माखौ जोंनि 2 नं फुराबारि गामियाव बानजायनाय जादों आरो बे बानजायनायाव जोङो आरसिनि जानानै गोबां माने सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारियाव टाइम मथे जोङो जानाय लोंनाय थानाय गासै हाबाफारिखौ जोङो मावनो थाम-थिम जाबाय। आरो दायो आङो खावलायनो सानदों मोनफ्रोमबो गामिया जाहाथे न'खरफ्रामबो साफा साफायै फैनानै बे जोंनि 32थि बोसोरसालि जथुम्मायाव बे सावरायनायाव आबुं खालामफैगोन बेखौ आरो बयबो हाबाफारियाव बाहागो लागोन आरो जानाय लोंनाय गासै सुबिदाफोरा थानाय दुगैनाय गासैबो सुबिदाफोरखौ जोङो फारफ्रोमनिफ्रायनो होनाय जागोन। आं बेखिनि बुंनानै गासै रायजो राजानि खाथियाव आङो दिनै नैबे मिटिङाव 32थि जथुम्मायाव नुजाथिफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय रायजो राजाफोरखौ।